जय बर' हारिनि हाग्रामा महिलारि सार जिंदाबाद हाग्रामा महिलारि सारि सरकार आं गादों मैया भिडिअ होदों दहाय हरनि 12टायाव होदों आङो 50 बोसोरसिमाव हाग्रामा महिलारि सारखौ जेबो खालामनो हाला होननानै मानो बुंदों आं गासिबो बाथ्राखौ आं नैबे भिडिअनि सायाव डिसकासन खालामनो नाजादों जेसेबां हायो आं डिसकासन खालामगोन नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायनो हागोन आरो र' मोनसे खोथा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनो नागिरदों नोंथांमोना जुदि नोंनि हाइ प्रेसार ओमफ्राय मोदोमाव केन्सार बेराम जानाय गन्थंआव साइनिस जानाय ओमफ्राय बिदिनो गुग्रा बेराम जानाय हौवाफोरनि माने गुथि देरनाय ओमफ्राय दाथु दुरबल साइनिस माने खिलामा लावनाय बेराम माने बायदि रोखोमनि जे मिरगि बेमार बुहुर पेटा हमनाय बुहुर पेटा लोगो हमनाय फागा जानाय बेफोरखौ फाहामनोब्ला आं बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय नोंथांमोना सोंहरदो आरो फाहामथायखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय आरोखि नोंथांमोननि बेरामा जुदि गोबावनिफ्राय जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना खबर लानानै फाहामथाय लादो बिथाङा बबे प्रसेसनि गेजेरजों फाहामो बेखौ बिथाङा फोरमायनानै होगोन आरोखि बे आरो स' फैदो दाना गुबै आयदायावहाय आं मानि थाखाय बुंदों 50 बोसोरसिमाव हाग्रामा महिलारि सारा सरकार सालायगोन होननानै आं मानो बुंदों गोबां बाथ्राफोर हाबना दं गोबां नैबे जोंनि बिख्लो समफ्ल सिङाव दंसै बुहुत खोथा दङ ओंखायनो आं दिनै बुंनो नागिरदों खुनु रावबो सोरबा बेक्तिगत भाबै दुखु मोननाङा आरो पार्टि हिसाबै दुखु मोननाङा मानोना आं जेखौ नुदों प्रेक्टिकेलि जों फेस जाबोदों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों खारन दिनै आं सिगाङावबो बार बुंबाय थादों हाग्रामा महिलारि सारखौ रायजो राजाफ्रा अनसायो बेजों दङ ओमफ्राय मा जाहैबाय मा खिन्थु जाय बाथ्रा जाबाय मा बिथांनि माखासे सेला बेलाफ्रासो सासे सानैया पार्टिखौ गाज्रि खालामदों दिनै थिग बिदिनो दिनै इउपिपिएलआवबो प्रमदफोरजों बयबो दङ प्रमदफोरखौ मोजां मोनो नाथाय बिनि सेला बेलाफ्रासो दिनै पार्टिखौ बदनाम खालामदों बे जाहोना माब्रै गोबां जाहोनफोर दं दिनैखायनो आं दिनै बुंनो नागिरदों आङो सिगां समाव भट जानायनि मास मोनसे सिगां आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आं जोंनि लोगोफोरनो आं खिन्थादों जे एबार सिंगल मेजरिटी हिसाबै बिपि बा सरकाराव फैगोन आरो बिपिखौ सरकाराव लाबोगोन होननानै माइनरिटी सुबुंफ्रा आंनि सिगाङाव बुंदों खुद आंनि सिगाङाव आं बे बाथ्राखौ आं लोगोफोरनो खिन्थादों जे आंनि लोगोफ्रा आउट अफ बिटिसिनि बायजोआव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारिया सादा सिदा जेखौ नंगौ बेखौ थाल्ला थुल्ला बुङो होननानै मोजां मोनो आरो जेखौ होनो बेखौनो मावो होननानै बेखौ मोजां मोनो ओंखायनो आं माने बिभिन्न जायगायाव जेनेबा आं आसामनि आउट अफ जायगायाव थानानै आं मोनथिबोबाय नालाय बिथांमोना महिलारि सारखौ मोजां मोनो आरोखि ओंखायनो बिथांमोना माइनरिटीया मोनसे सिङाव बिसोरो मोनसे गठन खालामदों जे जेरैबाबो सिंगल मेजरिटी लानानै बिपिएफखौ सरकाराव लाबोगोन होननानै आंनि सिगाङाव सासे मुस्लिम बुंदों बे आंनि लोगो दा बिथाङा बुंनाया दिनै पिक्साराव फैबाय आरो रोखा जाना फैबाय बिथाङा नंखायखौ बुङाखै आं सानदोंमोन बेबायदि जाथावगौ होननानै खिन्थु दा जामारबाय दा आंनि माखासे लोगोफ्रा मिथियो जाय मिथियो बिथांमोना आंखौ बुंदों जे नोंगौथ' नों होननाया जामारबाय नों होननाया माने मोगथाङाव ओंखारमारबाय दा बिथांमोना सिंगल मेजरिटी जामारबाय होननानै दा नोंथांमोना नायदो आकाश पाताल डिफारेन्स बिपिएफआ 28टा देरहाबाय 40टायाव 28टा बियाबावनो बिपिएफआ देरहाबाय इउपिपिएलआ 7टा देरहाबाय ओमफ्राय ओरैहाय नों मा देरहाखो बिजेपिया नोङो मोनब्रै देरहाबाय मा जाथावगौ बेलाय मोनबा देरहाबाय अब्ला आसरितना बाथ्रा बियो माब्रै दाना गोबां बाथ्रा दं दा मोनसे बाथ्राखौ आं बुंगोननोसै बिनि उनाव दा 50 बोसोरनि बाथ्राखौ बुंगोन इउपिपिएलनि बाथ्रा माने इउपिपिएलनियावहाय जोंना दैदेनगिरि बिथांमोना सारमोना माने दा जेबो नार्भास जानो नाङा नोंथांमोना दा बिथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जाहैबाय मा सरकाराव फैनाय लोगो लोगो बिराद सोखो मोखो खालामबाय हाद्रि बानो हायै थाम्फै बानो हायै साइज खालामबाय खिन्थु बिनि आफाङाव जायफोर खस्थ' खालामनानै देरहाहरदोंमोन बिथांमोनखौ जायफोर माने फुराना वार्कारफोर बिथांमोनखौ दोखो दोखो गोरबोआव दाहा होबाय दुखु होबाय बिसोरखौ खुनु मोनसे नायनो रोङाखिसै बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौनो होनाथों मानो बिथांमोना बिराद दुखु मोनबाय ओरैबायदि दुखुजों सानफ्रामबो पार्टिनि थाखाय मावदोंबा बिथांमोना दुखु दङ मानोना माब्लाबा बिथांमोना चिफ सारजों रायलायनो नागिरबा रायलायहोआ बिथांमोननिजों थाफाग्रा सोरबा फिसिनो माबानो हाबहोआ रायलायहोआ पारमिसन गैया हेनथेन गैया बिनि न'आव बेसेबां थांदों बेसेबां लोगो हमनो थांदों हाबहोआ हाबनो मोना पारमिसन गैया अनेक खोथा स' पाब्लिक सासे साधारन पाब्लिकनाव माबा मोनसे लुबैनाय थायोना मिथिनो लुगैयो थायो सोंनो लुगैयो रायलायनो लुगैयो रायलायनो नागिरबाबो गारिनिफ्राय खोरखिल' बोखायनानै रायलायहरो जे बिदि बिदि जागोन आरे गोबां बुंनांगौ थायो बिजोंथ' जाजोबा नालाय दा बिदियावबो खायसे इएम जिएमखौ गोबां वार्कारफ्रा दुखु मोननाय थाबाय आरो गोबां दुखु मोननानै बिथांमोना इलेक्सन जाजासिम बिराद दुखु मोननाय थादों
जायनि गेजेराव बिथांमोना फोरमायदों बिराद दुखु प्रकास खालामनानै होदों दा बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै इउपिपिएल जेननायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा 5 बोसोराव बिथांमोनहा सिंगल स दानो हायाखै बिजेपि एलायन्सजोंसो दाखादोंमोन बेयावनो बिथांमोना गावखौनो गाव बिराद माबा खालामबाय आरो गोबां माखासे इएमफ्रा साय सम्पति सोरजिनानै लाबाय बियो दिनै मेगनाव दा ओंखारदों खारन थांनाय गोलाव समाव 17 बोसोर होननानै हाग्रामा सारखौ बखिबोबाय बिराद धोन सम्पति सुजुनाय मानाय माने सोरजिनायखौ बुंनो होदोंमोन नाथाय दिनै मा जाखो दिनै गावसोरनो उल्था जाबाय 5 बोसोरावनो फुरा क्ररनि मालिक खालामना लाजोबबाय सोरबा 10 क्रर सोरबा 20 क्रर 25 क्रर खालामना लाजोबबाय स' बे बिराद दुखुनांथाव जादोंना बा मानो मिसा प्रतिश्रुति मोनसे जाबाय आरो बिथांमोना दिनै सरकार दानाय लोगो लोगोनो बिथांमोना खुनु उइमेन सेलखौ नोङो प्राइमारि लेभेलाव सिफाय हरजोबबाय इयुथ सेलखौ नों प्राइमारि लेभेलाव सिफाय हरजोबबाय खुनु इयुथनि मानि उइमेननि माबायानो पावारानो गैला उइमेना खामानि मावनो सुखुआव गैला इयुथफ्रा खामानि मावनो सुखुला बेबायदि खालामबाय स' बिथांमोना अभार मोनसे स्मार्टजों अभार मोनसे बिथांमोननि माखासे प्रेडिक्सनजों बिथांमोना खामानि मावदोंमोन नाथाय फेलें जाजोबबाय आरो जायनि फलाव आं बिथांमोननि प्रेडिक्सन लानानै आङो एगजिट पल होदोंमोन मैया दाखालि दा बेयावबो सेस उल्थाखा जाजोबखाबाय आसुरिक अब्ला बिथांमोना मा जादों जों दा फिल खालामनो हादों जे इउपिपिएलआव जायफोरनाखि खायसे आरो गासिबो नङा खायसे जायफोर बुथ लेभेलाव खामानि मावदों बिथांमोना न'आव थानानैनो लिरनानै हरदों नैबे इउपिपिएल नैबे बिपिएफ होननानै जायनि फलाव बिथांमोना फिल्डआव भिजिट खालामाखै न'खर थाङाखै जायनि फलाव जेनदों आरो मेनलि दैदेनगिरि सारमोना बुजिनांगौमोन बावहाय जातीय संगठन थाफानाय लोगो लोगोनोबो एसे माइनास जादों थारमाने माना बै गुबुन जाथि माहारिफ्राथ' नोङो होआना खारन नों बाहाय आन्दोलनकारिफ्रा जमा जाजोब्बाय नै लोगो लोगोनो मोनसे मेसेजआ गाज्रि थांखाबाय बिसिनाव बिभिन्न जाति जनगोष्ठीआ माबोरै होनाय नङाना बे मोनसे जाबाय दा जोंनि मानसिफ्रा बुजिलायनांगोन जोङो राजखान्थिखौ जों राजखान्थि लानांगोन बुजिलायनानै लानो रोंनांगोन सोलोंनांगोन आरो ओंखायनो आं बुंबाय थादों आगौ समाव जे जोङो नाथाय बेखौनो सोरबा आंखौ बुङो इउपिपिएल सोरबा आंखौ बुङो बिपिएफ खिन्थु जोङो बुंनायनि मोन्थायखौ जों बयबो मोनो आरो बुंनायनि मोन्थायखौ होनांगौ आरोखि दा बिनिखायनो बिथांमोना दिनै बिराद गाज्रि जेनबाय इउपिपिएलआ जेनबाय दा नोङो सरकारजों मानसिया थाजोबगोन दा रायजो राजा साधारन रायजो राजाफोरखौ बांद्राय माबा नाङा बिथांमोना दिनै रायजोजों माने सरकारजों थागोन दा खारन जोंनाव जेबो डिमान्ड गैला दा जोंनाव ना मुभमेन्ट दंबावो ना मा दंबावो आरो मोनसेल' आंनिफ्राय मोनसे फिसा अबस्था बेनो इबानि सरकारा अननानै रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'दो प्लिज आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय हाग्रामा महिलारि सारनिसिम दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो दा साधारन गासैबो रायजो राजाफ्रानो दिनै सरकारजों थाजोबखासिगोन ओंखायनो आं होननाया 50 बोसोरसिमाव बिपिएफआ सरकार सालायसिगोन जेब्लानाखि बिपिएफनि बै माखासे दैदेनगिरिफोरनि आखल आखुफोरा जुदि बांद्राय गाज्रि जायाबाथ' थाबाय थागोन बेखौ आरो फोजोबनो हानाय नंखाला दिनै नों रायजो राजाखौ मोनला आरो इउपिपिएलआ माने इसिखांनांगौआ बिराद गिदिर माबायाव थाखाबाय आरोखि दा बिथांमोना गावसोरनि गोरोन्थिखौ बुजिदो हमदांदो बाथ्राया मा जामारदों बिथांमोननि माबाया मा आरो जों माखासे सेलनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना जायफोरनाखि बिजाथि जादों केन्डिडेट जादों बिथांमोना ब्लक लेभेलनि वार्कारफोरजों माने वेल नन जानानै खामानि मावाखै बिथांमोना ब्लक लेभेलखौ माने पात्ता होआखै बबेबा माबा मोनसे स्टारिंखौ पात्ता होआखै जायनि फलाव बिथांमोना हारसिं खारदों एक्सट्रा खारदों ब्लकफ्रा फांसन गैयै जादों स्टारिंफ्रा फांसन गैयै जालांदों जायनि फलाव दुखु मोनलायनायनि खाथिरावहाय बिथांमोना खामानिखौ मोजाङै मावलायनो हायाखै होननानै जोंनिसिम खोमायाव फैदों आरोखि दा थ' बिराद दुखु मोननाय फोरमायदों बिथांमोना दा बिनिखायनो दिनै हाग्रामा महिलारिया एकदमबारे सिंगोल जायखौ सिमाङावबो रावबो सानथावनो हाया जायखौ माबाफिननो हाया दिनै बे रोखा फैबाय आरो आं बेखौनो बुंगोन जोंनियावहाय आं मोनसे माबा होनायावहाय फुजा होनायावहाय बेखौ आं मोनदों फुजानि समाव बुंदों माने बिथांमोना आइ आफायाबो फोरमायदों जे बे एबार सरकाराव फैगोनखौ क्लियार फैमारबाय नै एकदमबारे स्पस्ट बाथ्रा बुंखाबाय अब्ला नायदो बिथांमोना दिनै मा बुंदों बेनिखायनो आंनिफ्राय बेनो जे एगेन्स्टआ पार्टि थाया नङा नोंथांमोना थानांगोन खिन्थु आं बुंखाबाय रायजो राजाफ्रा दा गासिबो बिपिएफजों दंजोबो बिपिएफजों थाजोबसिगोन मानोना बिपिएफखौ दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां गोसो गोरबो बिखानिफ्राय अनो हाग्रामा महिलारि सारखौ सादा बुसा होननानै बुङो आं ओंखायनो सिगांनिफ्राय बुंबाय थादों बेखौ बांद्राय बखिनाय बांद्राय होननायखौ जोङो माबा खालामनानै गावनि लेभेलाव बुंनानै दा जोंनि राजनितियाव थानाय जोंनि मानसिफ्रा गोबां सोरबा आखाइ दानस'नो होनबाय माबा हिन्ना खालामनो होनबाय बेफोर जाम्बानि पलिटिक्स बियो नोङो पलिटिक्सआव थानानै सोरबा नों बेफोरबायदि एक्सट्रिमलि नोङो बोरै फोथायनो हायो नों नोंनि बिसिखौनो फोथायनो हाया नोंनि बिसिया सोरनाव होदों नोंनि फिसाखौ नों फोथायनो हाया नों सोरनाव होदों
नोंनि बिमा बिफाखौ नों फोथायनो हाया सोरनाव भट होदों अब्ला नों बोरै एक्सट्रिमलि जानानै नों आखाइ दानस'ना लानो नागिरनाय मानाय बेबोरै जाखो बियो बिराद मोनसे जाम्बा गावखौनो दिन्थिनाय परिसय बियो पलिटिकेलाव बिराद गोदान इउपिपिएल हिसाबै बिथांमोना 5 बोसोरावनो गावखौनो गाव 100 बोसोर सालायनाय बायदि मोनदों खोमा दा बेयावनो जेनबाय उनफ्राव नोंथांमोना सेस्था खालामफिनदो सरकारखौ खालामनो थाखाय खिन्थु आं बुंखाबाय बिराद गोलाव बोसोर बिपिपा सरकाराव थाबाय थासिगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो दिनै नोङो सोरबा वार्कारफोरखौ बिपिपा फैनायखौ रावखौबो हमथानो हाला दा हमथानो हाला माना नुहुरजोबखाबाय सिगांनि दोहौआ जुदामोन सिगां मोनसे मुभमेन्ट दंमोन आन्दलन दंमोन आरो बे आन्दलननि थाखायनो बिथांमोना ज' दंमोन नाथाय दा आन्दलन गैला बर'नि गेजेराव जिमान गैला बा बोरै थाबावगोन दे थानाय नंला स' सानै हयै मोजाङै इलेक्सनखौ गेलेलायदो उननि समफोराव गेलेयोब्ला खिन्थु बिपिएफखौ माने फोजेननो हानांगौआ गोरलै बाथ्रा नंला आं दिनै स्पष्ट खालामनो होखाबाय आरोखि थेंक इउ